थाइजाबो साबैया कुमुनि आदरै बनो जों रिंखा बबो दुखै बतांगि फाइका आबनो जों खबर नायनानै थांखा बिनि तामु दुखु दं थांमानि परे के आरो किसा कक सालायका सालायमाने ताबो सन्जुनि बक्राजक बायबो किसा कक सालायका सालायमा पर बिनि सागो बेलायनो तुमख्लाजाक थामथि के चिरिक लायखा हाइनखा के बिनि बक्राजक जलिवै थाब्रा फुंजादा फुंनि रेखापो सन्जुनि बक्राजक आबो बो बुया बिनि पि के आबन परे का तबसे चिरिकै तंखौ चिरिकै तं माने आं निजि तो करे साबाय बंनि प्रतिबिसि बाबा जेलगि थांनाय रबो थांजाक न के चिरिकै तंखांका सन्जु नोंतामसो लायखा हनै तदरासबि थाब्रा फुंसा रेखा आबनि परे का तो फाइलायका फाइमानि परे बरक तो फाइका नगो फाइका संशोधन उंलायनानि हनै खबर रेखा खबर माने यागनि बरक न खबर नानि को के सालायना नांलिया सालायना नांलिया अंका जा सालायलिया पाइका के शुक्रबारनि दिनो जे अजे सन्जय देबबर्मा शुक्रबार सापुंसोआं नोंखा थैनाय डिटेल्स आं बंनि आयंनि रिपोर्ट नाखा माने जों अब हायंमानि दैनो रिपोर्ट नाखा के शनिबारनि दिनोबो नोंखा नोंगै 12:30 जरा बसवाक नोंजाक थाय 3% बिनि लगे बरक दङ आबो जों साइमानो आबो बुंताम खमु सामल के बतं बरक चुआक नोंलायजा ठीक न ओ जे सामल माने के बंपारानि सामादा सामा सरि सामलियापो सामा के आं तो नुगैयाबा तबो के जों खबरनि रिपोर्टनि दै जोंबो नाखा के ब शनिबारनि दिन हस्पिटालाव थांका थांयासिनि ब बखर मिहिमै गलायजाक बिनि याकुंयाक चलियांजाक आरो थाङैबो रिपोर्टआव आबा हायकेनो बरक स्टकनि हिसाबै कुमलुं खेरेंगा हस्पिटालाव लांमानि अमा हायके खोनाजाक जे कक त्रिपुरा चेनेल बजे आबुरु बिनि बिबिजों नाय बिनि बुंतामो सुक्ला ब निजे बुखौ पेपला जाक ओ थैनायनि बिनि बिनि बायता बिनि याकुंसलिया याकसलिया अंजाक प्लास बखरकबो माने एकदम बखरकबो हामलिया आबो हाव कलायजाक ब अबा हायके कलायै खेरें बारत नारगलिया जिबि रहका रेफार खाये जिबि रेफार रहमानि 18 तारिख रहरो का ब थैका 24 तारिखनि ठीक डेटन समय जों खबर नाजाक के बरक जे ताबुक चिनि जे टंक सं टंनाय रग न लगी थांका ठीक न लगी थांपन बरक तो बुबो बुया कुनो टास खाया आबर न तै बरक ताबो केस खलायो आके बजदिनो बुजागै मानि कांके और लगी पारा तो कोसपानो जों जे पारा प्रतिबिसि दंग पारा कुनो खरं कत थाइसाबो खनाया बुलायो हनैबो खनाया जों कुनो फानो खनाया आनि नगसे आदिनो पान्डा तंगफोरनि सिनिखायाबो कायसा जोंनि सनातन धर्मनि हरिसभा पुनिन दिन आमबैसागनि दिन आफोराव जों कुनो खनाया आनि नगाना तिसे थाना नांगौ बर जे गाड़ी चलि माने बिनि बाइक चलि माने आरो बिसिं पारा जों कुनो कक थाइसाबो खनाया पाराबो सोङै नायखा जों पारा प्रतिबिसिंगे कुनो वादे वालाय सुदि सुग्लाय बुदे बुलाय आबो बकरि बुरिसायनो सोङै नायखा जों जेरै खनायनो सोङै नाय बेखा आबो कुनो जों ओको रिपोर्ट माया वालाय मा करि सुग्लाय मा करि बिनि जलि जागै थांबायखा जों बनो रुथारै थांगै बिनि खबर नायखा बनो खबर थांगै साइमानि बि आबिसिंगो थाब्रा फुंसा रेखा ततरा सेबका सन्जु देबबर्मा